खुलुमबाय बडोलेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडियो आं हायनार सिगुयानि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। प्रमद बर'आ बिटिआरनि मोनबा जिल्लाखौ लाना रिभिउ मेल लादों। बिजेपिआ मोनसे रायजो सभा मासिखौ इउपिपिएलनो हगारबाय। गिबि मन्थ्रिनि मेलनि बाहेराव रुपुज्योति कुर्मीआ सोमावसारदों। एमएलए खावब्ला हेंथा दोलोआ रायजो सभानि नैथि मासिखौ देरहागोना रोखा। पौर सभा बिसायख'थियाव बिजेपि एजिपि जथाय बाहागो लागोन। क'क्राझाराव मोब्लिब बिल होयै ग्राहकफोरनि हेंथायै मोब्लिब बिफाना फोनांजाब दोननानै होदों। तामुलपुराव जानो गोनां 67थि जथुम्मानि खालारखौ बर' थुनलाइ आफादा फोलावबाय। बरपेटायाव पन्चायत मासिगिरिया खौरां बुथुमनो थांनाय खौरांगिरिनि सायाव गाग्लोबदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बिटिआरनि बेन्दोंआव थानाय गासैबो जिल्लाखौ लाना रिभिउ मेल खुंदों। दिनैनि बे रिभिउ मेलाव बिटिआरनि थाखानाय मोनब्रै जिल्लाजों लोगोसे बावैसो गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लायाबो बाहागो लायो। बेनि बागै प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला बिटिआरनि दरबा जिल्ला फारियै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लायाव सावस्रि बिथिंखौ लाना दिनै क'क्राझाराव थानाय बडोलेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे रिभिउ मेल खुंनाय जायो। बबेखानि दिनैनि बे रिभिउ मेलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा फारियै अरुप कुमार दे, उकिल मुसाहारिजों लोगोसे बिटिआरनि दरबाबो जिल्लानि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो हादों। आसामनि मोननै रायजो सभा मासिनि थाखाय बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे मोननै मासिनि गेजेराव मोनसे मासिखौ बिजेपि इउपिपिएल सावरायना इउपिपिएलनो हगारना होखाबाय। रायजो सभानि मोनसे मासियाव इउपिपिएलआ बिजाथि होगोन। उदालगुरि जिल्लानि फेरगावआव लामा बानायनायनि अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि आखायाव थानाय मोननै रायजो सभा मासिया फैगौ एप्रिल दानाव लांदां जानो थांगासिनो दङ। रिपुन बरा आरो रानि नरहनि मावबुब्लियाव फैगौ 2 एप्रिलखालि थुंगेगोन। बेखौ लाना दानिफ्रायनो रायजोआव रायजो सभा बिसायख'थिनि बारा बारदों। ओरैहाय बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव जेबो रोखोमनि राजखान्थियारि गोरोबथा गैया। बिजेपि आरो बिपिएफनि गोरोबथाया आसाम बिधान सभानि सिङावल'। बिपिएफनि एमएलएफोरा बिधान सभानि सिङाव सोरखारखौ गासैबो बिथिङाव मदद खालामगोन होननानैबो बिस्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया रायजो सभानि बिजाथि जागोन नामा होनना खौरांगिरिनि सोंथियाव बिस्वजित दैमारिया बुंदों दि हाग्रामा महिलारिखौ बिजाथि खालामनाय खालामैखौ इउपिपिएल दोलोआसो थि खालामगोन। देरगावआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मेलाव जानाय जाथाया रायजो नाङै बयखौबो सोमोनांहोदों। बिजेपिनि एमएलए रुपुज्योति कुर्मीआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मेलनि मोखाङाव सोमावसारदों। मेलाव हाबनाय गाहाय लामानि मोखाङावनो हायाव जिरायना सोमावसारदों एमएलए रुपुज्योति कुर्मीआ। मिथिनो हानाय बादिब्ला देरगावआव दिनै अल आसाम भिलेज गार्ड अर्गानाइजेशननि 73थि गायसनथाय सानाव गिबि मन्थ्रिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। नाथाय बे मेलाव गिबि मन्थ्रिनि देहा बेंग्राया खुंथाय गोहोआव थानाय मरियनि बिजेपि एमएलए रुपज्योति कुर्मी आरो देरगावनि एजिपि एमएलए भबेन्द्रनाथ तालुकदारमोननि गारिखौ मेलाव हाबहोआखै। जायनि जुनै रुपज्योति कुर्मीआ गाहाय गेटनि मोखाङावनो हायाव जिरायना सोमावसारो। मख'नो गोनांदि 2006 मायथाइनिफ्रायनो लेन्ट्रि एमएलए जानायनि उनाव दिनैसो गिबि खेबनि थाखाय बेबादि लाजि फोनांजादों होननानै रुपज्योति कुर्मीआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बिजेपि दैदेननाय मित्र जथ सोरखारा एमएलए खावाब्ला हेंथा दोलोआ रायजो सभानि नैथि मासिखौ देरहागोना रोखा। हिसाब बायदियै हेंथा दोलोनि आखायाव नांगौनिख्रुइ 3 बांसिन एमएलएफ्रा दङ। बे बाथ्राखौ बुंदों कंग्रेसनि एमएलए आरो हेंथा दोलोनि लेङाइ गाहाय रकिबुल हुसैना। मिथिनो हानाय बादिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलियाव गुवाहाटीआव थानाय दोलोनि गाहाय मावख' राजीव भवनाव प्रदेश कंग्रेसआ दानानै होनाय रायजो सभा साब कमिटिनि मोनसे मेल जानानै थाङो। बे मेलनि उनावनो बिजेपिआ एमएलए खावाब्ला हेंथा दोलोआ रायजो सभानि नैथि मासिखौ देरहागोना रोखा होननानै रकिबुल हुसैना दाबि खालामो। मख'नो गोनांदि फैगौ एप्रिल दानाव आसामनि मोननै रायजो सभा मासिया लांदां थानो
खालामगासिनो दङ आरो नैथि मासिया हेंथा दोलोआ खौसेयै बाहागो लागोन आरो बिजाथि दैखांगोन। बेनि थाखाय कंग्रेसआ AIUDF रायजो दल आरो CPI नि MLA फोरजों सावरायगोन होननानैबो रकिबुल हुसैना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। जानो गोनां पौरसभा बिसायख'थियावबो खुंथाय गोहोआव थानाय BJP आरो AJP नि गेजेराव गोरोबथा जागोन। पौरसभा बिसायख'थिखौ लोब्बा लाना बङाइगाव जिल्ला BJP नि मावख'आव खुंनाय आफादगिरि मेलाव बाहागो लाफैनानै बे बाथ्राखौ फोसावदों रायजोआरि BJP नि आफादगिरि भबेश कलिताया। मख'नो गोनांदि रायजोआव खुंजानो गोनां 18थि पौरसभा बिसायख'थिनि थाखाय BJP आ आबुं थियारि जाखाबाय आरो बे खेबाव BJP आ AJP जों जथायै बाहागो लागोन होननानै भबेश कलिताया फोरमायदों। ओरैहाय रायजो सभानि मोननै मासनि थाखाय आसामाव जानो गोनां बिसायख'थियावबो मित्र ज'टनि बिजाथिया देरहागोन होनना भबेश कलिताया बुंदों आरो रायजो सभा बिसायख'थियाव गराय बायलाय फानलाय जायो होनना बारग' MP RP शर्माया अजद होनायखौ नेवसिदों। बेजों लोगोसेनो मित्र ज'टनि आखायाव थोजासे गराय दंखायो होनना भबेश कलिताया बुंदों। बबेखानि बिटिआरआव BJP आ UPPL जों गोरोबथायाव थासेयावबो जौगाथायनि सार्टआव BPF दोलोआ बिधान सभायाव BJP दैदेननाय मित्र ज'टखौ मदद खालामदों आरो खालामबाय थागोन होननानैबो भबेश कलिताया बुंदों। क'क्राझार जिल्लानि गेन्द्राबिल पाटगाव मेटिपारा गामियाव क'क्राझार बेंखनारि मोब्लिब बिफाना मोब्लिब बिल होयै ग्राहकफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लादों आरो मोब्लिब फोनांजाबखौ दाननानै होदों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनफ्रोमबो बिफानखौनो सोरखारा मोननो गोनां टेक्सखौ बोखांनो थाखाय सोलिफु बोसोरनि 30 मार्चसिमहालागै मोनसे खालार सिमा खानानै होदों। बे बिथिङाव आसामनि गोबां बिफानानो सांग्रां जानो गोनां जादों आरो नांगौ बायदि थोजासे राहा लानो मावथांखि लादों। सिगांनि आद्रा थानाय गारि मटरनि टेक्स, मोब्लिब बिल टेक्स, दैनि बिल टेक्स, हा-हुनि खाजोना एबा टेक्स आरो गोबां रोखोमनि फालांगियारि टेक्सफोरखौ फैगौ 31 मार्चनि गेजेरावनो बोखांजोबनांगौनि असिलायै मोनफ्रोमबो बिफाननो सांग्रां जादों आरो मावथांखि लादों। गोदानै दाजानाय बिटिआरनि 5थि एबा गोदान जिल्ला तामुलपुराव सोलिफु बोसोर 2022 नि फैगौ 11, 12 आरो 13 फेब्रुआरियाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्माखौ फोलावनानै सोलिफु बोसोर 2022 नि 11, 12 आरो 13 मार्चआव जागोन होननानै फोलावफिननाय जाबाय। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामनि थासारिया कर'ना बेरामजों गाग्लोबजानायलाय आसाम सोरखारा COVID-19 नि गोदान SOP होनांबाय थानायाव सुबुंनि थुबुर जानायखौ गोख्रोङै होबथानाय जादों। बेफोर गासैबो मिथिंगायारि अलखदनि जाहोनफोरखौ नोजोर होनानै तामुलपुराव बानजाय आफाद आरो मिरु फट थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों शुक्रबारखालि मोनसे जर'खा जथुम जानानै सावरायलायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जादों। नोजोर होनो गोनांदि कर'नानि SOP सोलिफुबाय थानाय समावनो थांनाय बोसोर 2021 नि मे दानाव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माखौ तामुलपुर गोजौसिन गेजेर फरायसालियाव खुंनाय जादोंमोनब्लाबो बिथोरनो एबा मिथिंगायारि अलखद अखा आरो बारहुंखा फैनानै सायनासालिखौ सिफायलांजोबनानै थेर-बेथेर खालामलांनायनि जाहोनाव जथुम्माखौ दोनथ'नांगौ जादोंमोन। बेखायनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि हांख्रायफिननाय बायदियै देग्लाय बोसोरारि 61थि बोसोरसालिया जथुम्माखौ बे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेंखनावनो बे मोनसे जायगायावनो लाफिननाय जादोंमोन। नाथाय बे खेबावबो बोथोरा मानोबा जुफिया जादों। बरपेटा जिल्लानि फेल्लायाव शुक्रबारखालि खौरां बुथुमनो थांनाय गासै 4 खौरांगिरिनि सायाव पन्चायत मासिगिरिया माखासे गुन्दा बाहायनानै गाज्रि गाग्लोबदों। गाग्लोबनायफोरनि गेजेराव फेल्ला पन्चायतनि प्रेसिडेन्ट आफिया बेगमनि फिसाय फाखरुल इस्लामाबो दंफायोमोन। जायगानि रायजो राजाया मिथिहोनाय बादिब्ला फाखरुल इस्लामा बरपेटा पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं एबा वाटार साप्लाइ बिफानाव साख्रि मावो। मख'नो गोनांदि फेल्लागाव पन्चायतनि मासिगिरिया जाख्ल'नायजों लोब्बा दं आरो बेबायदिनो PMAY सोरखारनि न'खौ निखावरिफोरनो होआजासेनो गुबुन धोनि सुबुंफोरनोसो होनाय आरो जायफोरा मोननांगौमोन बिसोरो रांखावरि एबा घुस होनो हायैयाव गावसोरनि मोनथायखौ मोननो हायाखैमोन। बेनि सोमोन्दै खौरां बुथुमनो थांनाय खौरांगिरिनि सायाव पन्चायत मासिगिरि बिगुमै सोमोन्दो जानाय सासे सुबुङा गाग्लोबग्रोदों आरो खौरांगिरिनि केमेराखौ सिफायनानै होदों। बे बिथिङाव बरपेटा जिल्ला जार्नालिस्ट फराम आरो खालगासिया जार्नालिस्ट एस'सिएशनआ बरपेटा जिल्लानि SOP अमिताभ सिन्हाखौ खावलायदों दि जाहाथे खौरांगिरिनि सायाव इनायै गाग्लोबनाय दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामो आरो थोजासे साजा होयो।
दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।